दिनै उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द ब्लक बिपिएफनि बानजायनायाव सान्तिपुर बरला गामियाव जयनिं हाबाफारि जालाङो। बे जयनिं हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला बिपिएफनि आफादगिरि रिहन दैमारि, भैरबकुन्द ब्लक बिपिएफनि आफादगिरि सनेस्वर औवारि आरो जिल्लानि गुबुन दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। मख'जाथाव बाथ्रानि बरला गामिनि रायजोफोरा इउपिपिएल नागारना बिपिएफआव जयेन जानाय दिनैनि बे हाबाफारियाव मिरु बिपिएफनि सोद्रोमा रबिनसन दैमारिया बाहागो लानानै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ गोख्रों रावजों सोंखारिनानै ओरैबादि बुङो। दिनै नोंथांमोना नुनो मोनबाय जोंनि बे बरला आरो सान्तिपुर प्राइमारिनि सिङाव सेजौनि खाथियाव जोंनि बिपिएफ दलाव जयेन जाबाय। इउपिपिएल आरो बिजेपिनि मावथिमोन बिथांमोना थांनाय इलेक्सननिफ्राय बिथांमोना दिनैसिम इउपिपिएलनि खामानि मावगासिनो दंमोन। नाथाय दिनै इउपिपिएलनि सायाव रागा जोंनानै बिथांमोना जोंनि बिपिएफ दलाव जयेन जाबाय आरो रागा जोंनाया स्वाभाबिक इउपिपिएल दोलोखौ, मानोना बिथांमोना रायजोनि थाखाय जेबो खामानि मोजां मावनो हायाखै। प्रमद बर' बिथाङा मोनसे समनि आबसुनि लिडार मोनब्लाबो दिनै राजनिति दलाव हाबनानै बिथाङा आबसुआव जेरैहाय केरेक्टार लानानै मावदोंमोन, नाथाय दिनै राजनितियाव थांनाय लोगो लोगो थारलायैनो माने उल्था केरेक्टार बिथाङा दिन्थिनानै खामानि मावबाय। बिथाङा रायजोफोरनि गेजेराव हारि राननाय, सुबुं राननाय, मानसि राननाय बिदि स्वभाबजोंसो बिथाङा खामानि मावगासिनो दं, जायनि थाखाय रायजोफोरा बिथांखौ दिनै गाज्रि मोनबाय। आरो बेनिख्रुइ बयनिख्रुइबो गाज्रिसिन खामानिया जाहैबाय संबिधाना होनाय जोंनो सक्रियताखौ बिथाङा फोजोबबाय। बिटिसि सुक्तिनि गेजेरजों संबिधानिक भाबै जोंनो बिटिसिखौ सामलायनो थाखाय, ओनसोलखौ सामलायनो थाखाय जि खेमता होदोंमोन, जोंनो गावनो खुंनानै खेमता होदोंमोन, बेखौ उलट पालट बिथाङा खालामबाय। बिथाङा बहानिफ्राय अधिकार मोनखो जे संबिधानिक सक्रियता जिथु जोंनो होदों बेखौ उलट पालट खालामनो थाखाय बिथांनो सोर अधिकार होखो? दिनै बिथाङा बेखौ रायजोफोरनो बुंनांगौ आरो बिथाङा निमाहा बिनांगौ जे बिथाङा इलेक्सननि सिगाङाव न'खर न'खर साख्रि होगोन होनना रायजोफोरखौ फुस्लायदोंमोन, दिनै बिथाङा होनो हायाखै। बिनि थाखाय सारा बर' लाइमोनफोरनियाव बिथाङा निमाहा बिनांगौ। बेजों लोगोसे बिथाङा बिटिसिखौ सुइजारलेण्ड खालामगोन होनना बुंदोंमोन, नाथाय बिथाङा दिनै बिथाङा मा खालामदों? बेपारिलेण्डसो खालामबाय, बेपारसो सालायबाय। दिनै बेयाव जोंनि बिटिसिनि खेमताखौबो बिथाङा बेपार खालामबाय। दिनै बिथाङा बिटिसि रायजोनि भटखौबो बिथाङा रायजोनि भटफोरखौबो बिथाङा बेपारसो खालामनो नाजागासिनो दंसै। मानो होनब्ला दिनै बिथांमोना उदालगुरि दरं समस्ति जिथु जों मोननांगौमोन बेखौबो बिथांनि दुरबलतानि थाखाय जों दिनै मोननो हायाखिसै। गोबां रायजोफोरा आन्दलन खालामदोंमोन उदालगुरि समस्ति जानांगौ बिटिसि एरियाखौ लानानै होननानै, नाथाय बिथाङा गुरुत्व होआखिसै। बिथांनि दुरबलतानि थाखायनो जों उदालगुरि एमपि सिट जों मोननो हायाखिसै। आरो बेखौथ' मोननो हायाखिसै। दिनै बिथाङा इलेक्सनबो खेलेनो बिथाङा साहस गैला। बिथाङा इउपिपिएलनिफ्राय केन्डिडेट होनो हाला। उनसो बिथाङा जोंनि बिटिसि एलेकानि भटखौ बिजेपिनो फाननोसो बिथाङा दिनै साखाफारा। बिनि थाखाय जोंनि दिनैनि दिनाव बिटिसि एलेकानि रायजोफ्रा बिथांनि सायाव रागा जोंबाय, जायनि थाखाय बिथांमोना बिपिएफ दलाव हाबनो बाध्य जाबाय। आरो परिस्थितिया दिनै बेखौनो खावलायबाय, प्रमद बर'नि अधीनाव थाबाय थायोब्ला बिटिसिया जोबस्रांसिगोन। खेमतायाथ' जोबखाबाय,
आरो बेयाव जिखिनि दंबोयो दायो एसे दं बेबो जोबनाय लामायाव थांगासिनो दं बेखौनो जों नुनो मोन्दों आरो रायजोफ्रा बेखौ नुनानै दिनै बिपिएफआव दोलो दोलो हाबनो गोनां जादों आरो परिस्थितिया बेखौनो थिनदों जे इउपिपिएल नागारनांसिगौ बिटिसिखौ बासायनांसिगौ बिटिसिआव जे खेमता जोंनो होदों गावखौ खुंनो थाखाय जे सक्रियता होदों बे सक्रियताखौ दिनै इउपिपिएल दोलोआ प्रमद बर'आ फोजोबबाय बिनिफ्राय उद्धार मोननांगौ दिनै बिथाङा बिपिएफनि समाव जिखिनि आसनि मावनानै टिकेटारफोरा बिल मोननांगौमोन बेखौ सासेनोबो होआखै बबे जारिमिनाव नुखो जे सिगांनि सरकारनि बिलफोरखौ होआ बबे सरकाराव बिथाङा बिदिन्थि होनो हाखो जे सिगांनि बिलखौ होनो मोना बा होआ नाथाय दिनै प्रमद बर'आ बेखौ खालामदों अथ'स' प्रमद बर'आ बैफोर आसनिनिफ्रायनो गोबां आसनिनिफ्राय पारसेन्ट लानानै 11 बोसोर आबसुनि आन्दलन सलायबाय बिथाङा जाना लाबाय नाथाय बिथाङा मा दिनै जायफोरा टिकेटार बिल मोननो गोनां दङ बै बिलखौ बिथाङा दिनै होआखै बेथ' बिराद अयनाय जादों मानबता गैया बिनियाव बिथांनो मानबता जेबो गैया बिनो अनुहाहनबो गैया बे अनुहाहन थानायब्ला दिनै बिथांनि सिङाव थानाय जायफोर एम जाहा ताहा बखिनाय नङामोन बे बुंस'नो हाया सोर मा बुङो दिनै मा बुंगोन गाबोन मा बुंगोन बिथांनि सिङाव थानाय इएमफोरा नै जेबो लागाम गैया मानोना बिथांनि सायाव अनुहाहन गैया अनुहाहन बेबस्था गैया निति बेबस्था गैया बेनि थाखाय बिथाङा गावनि एमसिएलएफोरखौबो गावनि एमफोरखौबो बिथाङा कन्ट्रल खालामनो हाया आरो दिनै बिथाङा दिनै गावनि गोहोजों गावनि अधिकारजों बिथाङा खामानि मावनो हायाखै मानो होनब्ला जों बयबो मिथिगौ दिसपुरनिफ्रायसो बिथांनि अर्डार फैयो बिथांमोना येस होनब्लासो बिथाङा मावनो हायो बे रोखोमनि बिथाङा रायजो सलायगासिनो दङ बे रोखोमनि काउन्सिलखौ बिथाङा सलायगासिनो दङ आरो बिनि उनाव जुदि नेक्स्ट रायजोफ्रा भुल खालामबावोब्ला बिटिसिनि अबस्थाथ' होन बिटिआरआ दिनै बिथाङा बिटिआर होनदों बिटिआरआथ' जों बयबो मिथिगौ बेयाव संबिधान रक्षा कवच गैया बिटिसिआ जेरैहाय संबिधान रक्षा कवच दंमोन दिनै बिटिआरआव गैया मानो होनबा बेयाव नामल'सो सोलायदों नालाय बेयाव खुनु खेमता डिपार्टमेन्ट बारायना हराखै खेमता बारायना हराखै आगोलाव बिटिसिआव जे खेमताफोर दं डिपार्टमेन्टखौ जोंनो खेमता होदों बेल' दङ बरंसो दिनै जों नुनो मोनबाय 16टा डिपार्टमेन्टखौ बिथाङा आसाम सरकारनो अलरेडि हरखाबाय दिनै रमेश बरगयारी प्रेसिड बरगयारी तपेन्द्र नार्जारी सुदर्शन नार्जारी भूषण सिंह नार्जारी फिलिमन नार्जारी सन्तोषी बसुमतारी सुबारी दैमारी मनिका बसुमतारी